So good morning लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि थाखाय थ' बे भिडिअ जाहैबाय माखासे नङा होमबा बुहुत सं एबा गानफ्रा भाइरेल जागासिनो नङा होमबा थ' बे जाहैबाय लंथं मर्दान जुग आरोना थ' जाय सिंगारा खनदोंना बे आंनि थाखाय बेस्ट आरोना माने माखासे मानसिफ्रा बुजिनो रोङाखै आरोना थ' बेजों लोगोसे नैबे माखासे फिसा फिसा रिल्सफोरखौ नायलां आरोना ससे क्लिप भिडिअफोरखौ नायलांजोबबानो जाबाय थ' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा लेट्स गो So नोंथांमोनाथ' बेजों लोगोसे आरो बुहुत मानो होनबा दंबावो क्लिप माने भाइरेल ना आं दाख्लैनिफ्राय नायगासिनो मानो होनबा आं भिडिअखौ आपल'ड होनो बादों मानो होनबा आरो बानायनोबो बादों भिडिअ थ' बेफोरबायदि माने नायैनो आंबो बुहुत मिनिनाय फैदों आरोना माने मिनिनाय फैदों माखासे मानसिफ्रा माने बे लंथं जुगखौ माने बुजिनो रोङाखै आरोना माने बै समनि मेथाइ बियो बे जाय सिंगारा ना नयना जाबायदि माबायाव खनदों अट्ट' खनदों माने माखासे मानसिफ्रा बुजिनो रोङाखै आरोना थ' बिनि थाखायनो माखासे मानसिफ्रा माने गावसिनि थाखाय इन्जयसो मोनदों आरोना इन्जय बा इन्टारेस्ट लादों आरोना थ' बेजों लोगोसे मानो होनबा बे सल'आदि मा टाइपआव खनदों आरो बे सल'खौ मा स्ट'रियाव खनलांदों बेखौ माने बुजिनो रोङाखै आरोना सोरबा थ' जेबो नङा दाबो माने गावबा गावनि इन्जय इन्टारेस्ट नङा होमबा थ' बिसोरो जागान ओंखारदों बेफोरनो माने निउ इयारनि थाखाय भाइरेल जादों नङा होमबा थ' बेबो बेस्ट आरोना थ' बिदिनो रंजा बाजा खुसि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरोना थ' लेट्स गो Selaibai, horna kan selaibai, jangan belai-bai longtong dan pantang jalan bai, sungai ni ban sungai bai, hari lagi lagi bai. Ini tu meja tinggi dapat bai, longtong bai, longtong bai. दाथ' निउ इयार थांगासिनो नङा गेजेराव नांसिनो नङा फैगासिनो थांगासिनो नङा होमबा थ' बेजों लोगोसे नैबे मोनसे फिसा क्लिप रिल्सखौ नायो आरोना मा राव बाहायदों थ' बेफोरबायदि नङा मानो होनबा निउ इयार समावहाय मोजाङै मानिनांगौ नङा होमबा थ' बेजों लोगोसे नोंथांमोना नायबानो जाबाय ना नैबे क्लिप फिसाखौ थ' बेखौ नुनाय लोगो लोगो आंनि भिडिअ एसेयावनो थुंगेबाय आरोना थ' जोबनानै थांसिगोन मानो होनबा आंबो दा माने बेलेगाव थांनो ओंखारदों नालाय थ' बेनि थाखायनो टाइम गैया ना आंबो थ' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिन नङा होमबा Sudah 2024 जा साला नों थांदो दिनैनिफ्राय आंनो दा फैसै